हेलौ लोगोफोर गुड मर्निं गासैनिसिमबो नै जोङो दा खैथा जाखांमोनलै टाइमफोरा 3:05 जाबाय जोङो उथिजोब्बाय बेग सेग पेकिं खालामफिनलायबाय दा थांफिनलायनोसै उधमपुरनिफ्राय जोङो श्रीनगराव थांलायनोसै जम्मु काश्मीरावनो आरो मोनसे बेलेग जायगायाव आरो थांलायनोसै आरो जोङो खोमसि उथिलायबायलाय दा आरो टारि टपला लाना आरो खारलायनोसै गुबुन मोनसेयाव दा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो बिदिब्ला नै जों थानाया बेनोमोन ओमफ्राय नै गासैबो टारि टपला लानानै नै जोंना बेगा सोलायलायबायलाय नै बासाव गाखोलायबायलाय जोङो गासैबो थांलायनोसै जोंनिया लामायानो गारियानो जाम जालायलायबाय नै जोंनिया दाबो थांनो जाला माबाया जाम जाना दङ आरो नेबाय थाथ'दो ओमफ्राय आरो नोंसोरनो र' खिथि हरबावनो नै लाइन जाना दोङो बेयो गासिबो काश्मिरनि गोजा आरो ट्राकआ इलाय नै दाबो सहैला जोङो उधमपुरनिफ्राय दा श्रीनगर थांगासिनो आरो श्रीनगर थांगासिनो काश्मीर बरफखौबो नुहुरदोंमोन सायाव बरफखौबो नुहुरदोंमोन दा नुहुराखै आरो सारनोबो ओइनि मा होनो मायागुरि आगुरि जि जादों जों खैटानिफ्राय फैदोंमोनलै सारितानिफ्राय दा 9ता बेसेबां जाखोमोनबा सार 9ता जाबायनो 3ता जोङो 2ता 40 उथिदोंमोन आरो जि जाम ट्राफिक जाम गोजा दा बारनोनो हाया आपेल नै जम्बु नै जम्मु थांनायनो जम्बु होनना लिंदो ट्राफिक जामानो 60 किल'मिटार दंखायनो गोलाव जोंनियाबो बेसे जामा गोबाव नेबाय दा जोंनि लाइननिखौ थांनो होग्रोबाय आरो दा नोंसोरनि लाइना बिराद गोलाव जाना दङ आरो लारि 60 किल'मिटार बानाय बेसेबां गोलाव जाखागोन आरो जोंनियाबो बेसेबां गोबाव नेबाय जोंनि लाइनखौ एबार थांनो होबाय दा इसोरनिखौ दायो थांनांसिगोन पाहार गोजौ दा जों श्रीनगर थांगासिनो काश्मीर श्रीनगर दैयाव दुगैनो लुगैलायबाय दुगैनो लुगैलायबाय दैयाव लोगोफोर इमान ट्राफिक जाम जायो गोलाव गोलावनो बे पाहारफोरा दै जों दै साफा दै जों दसे ओंखारथ'दो आरो बारहावा लादो दाबो मोनैला इमान गोजान गारिया लाखिथ'दो जोंनिया खोमायाव बिदि होनदो ओइ नैथिं माबादों नै आपेल बागान नै आपेल बागान नोंसोरो
Magkano tayo ng India sa Namsen? Tama sa gabi ako. Tapos na tamsiran. Thank you.